हेलो लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दं। दिनै नैबे मोनसे गोदान भिडिअ'आव जों दिनै बे मोनसे हादोरनि बादै मिथिनो लागोन, जाय हादोराव बे बुहुमावनो सबसे बांसिन जावजा गथ'आ जोनोम जायो आरो जेरै जोंनि इन्डियानि हिन्दी सिनेमाखौ जेरै बलिउड होननानै मिथियो, नाथाय बिसिना मा नलिउड होननानैसो मिथिनाय जायो। बे हादोरनि मुङानो जादों नाइजेरिया। आं दानिया जागायदों। बे नाइजेरियानि अफिसियेल नामानो जादों फेडारेल रिपाब्लिक अफ नाइजेरिया। बे हादोरनि पपुलेसना बेसेबां होनदों? बे हादोराव दा गासै 20 कौटि पपुलेसन दङ आरो बेनिनो मा बे नाइजेरियान हादोरनि हानि बाउन्डारिखौ गासै 9,10,770 स्क्वायर किल'मिटार होननानै मिथिनाय जायो आरो बे नाइजेरियान हादोरनिनो 52% मा टाउन एरियायाव थायो आरो 48% मा गामि एरियायाव थायो। बे हादोरनि मुङा नाइजेरिया बोरै थादों होननाय जायो। बे नाइजार रिभारखौ लानानै दोननाय जादों, माने जाय रिभारा, जाय दैमाया माने आफ्रिकानि सबसे गोलावसिन दैमा, बे रिभारा, बे नाइजारा, बेखौ लानानै मा बे हादोरनि नामखौ नाइजेरिया दोननाय जादों आरोना। बुहुमाव जेसेबां राव रायलायनाय जायो बेनिनो मा 500टा भाषाखौ बे नाइजेरियान हादोरावनो रायलायनाय जायो। बिसोरो बायदि भाषा रायलायो, नाथाय मा बिसोर बांसिनानो इंलिसखौ रायलायो आरोना। ओमफ्राय बे नाइजेरियान हादोराव मोनफ्रोम 10निफ्राय 20 किल'मिटारनि गेजेराव मा बे नाइजेरियान हादोरनि मानसिफोरनि मा लेंगुवेजआ चेन्ज जायोनो, मानोना बे हादोराव अनेक भाषा रायलायनाय जायो नालाय, बेनि थाखायनो मा एसे ससेयावनो मा बिसोरनि लेंगुवेजआ चेन्ज जायो आरोना। बे नाइजेरियान हादोरखौ बुहुत हिस्ट'रिकेल होननानै मिथिनाय जायो, मानोना बे नाइजेरियान हादोराव दा वाल अफ बेनिन होननाय दङ, जाय बुहुमनि सबसे गोजामसिन लुनायनि गेजेराव बे मोनसे, आरो बेखौ गोगोम बोसोर सिगांनि होननानै मिथिनाय जायो। नाथाय बेखौ माला लुमारामोन, मा समाव बानायमारामोन, बेखौ दिनैसिम जेबो मोजाङै मिथिनो मोनाखै। आरो बे नाइजेरियान हादोरावनो बुहुमनि सबसे गिदिरसिन चार्च दं, जायनि नामखौ विनार चापेल चार्च होननानै मिथिनाय जायो आरो बे चार्चआव खनसेनो 50,000 सुबुङा ज' जिरायजायो। बे नाइजेरियान हादोराव गोगोम बायदि रोखोमनि जुनारफोर मोननाय जायो होनना मिथिनाय जायो। बेनिनो जेरै ड्रिल मांकि आरो ल'लेन्ड गरिला, बेखौ मा बे फुरा वार्ल्डआवनो बे नाइजेरियान हादोरावल' मोननाय जायो होनना मिथिनाय जायो। आरो बेसोरनि अनगायैबो माखासे दाउफोर आरो जुनारफोर दंबावो, जायखौ मा बे हादोरावल' मोननाय जायो आरो दस्रा हादोराव मोननाय जाया। आरो बे आफ्रिका कन्टिनेन्टनि सबसे फुराना ब्रिजआबो मा बे नाइजेरियान हादोरावनो दङ, जायखौ द थार्ड मेनलेन्ड ब्रिज होननानै मिथिनाय जायो आरो बेनि गोलावआ एप्रक्स 12 किल'मिटार होननानै मिथिनाय जायो। आफ्रिकानि हादोरफोरनि गेजेराव कनस्ट्राक्शननि बेलायाव जोबोद सिगाङाव दं होननानै मिथिनाय जायो बे नाइजेरियान हादोरखौ। आरो जेरै आं दहाय सिगाङाव होनखादोंमोन, बे बुहुमाव सबसे बांसिन जावजा गथ'आ मा बे नाइजेरियान हादोरावनो जायो आरो बेनिनो मा मोनसे नाइजेरियान हादोरनि इग्ब'बरा होननाय मोनसे बे सिटि, बे माने बे नाइजेरियानि बे इग्ब'बरा होननाय बे सिटियाव सबसे बांसिन जावजा गथ' जायो आरोना, जेराव 1000नि गेजेराव माने 180आनो मा जावजा गथ' जायो। आरो बेखौ मानि थाखाय जायो, माने बुहुमनि मेरला साइन्टिस्टफ्रानो बेखौ रिसार्च खालामदोंमोन, नाथाय मा रावबो जेबो मिथिनो मोनाखै आरोना, माने जावजाया मानि थाखाय जायो बे जायगायाव होननानै। जेरै जोंनि हिन्दी फिल्म इन्डास्ट्रिखौ बलिउड होननानै मिथिनाय जायो, नाथाय बिसिना नलिउड होननानै मिथिनाय जायो। आरो सबसे बांसिन फिल्म दिहुननायनि गेजेराव बे नलिउडआ नाम्बार 2, जेराव जोंनि हिन्दी सिनेमा बलिउडआ मा नाम्बार 1आव दं आरोना, माने सबसे बांसिन फिल्म दिहुननायनि गेजेराव बे वार्ल्डआवनो। बे हादोरनिफ्रायबो बहुत बुस्थु एक्सपर्ट खालामनाय जायो आरो सबसे बांसिन मा आधाखौ एक्सपर्ट खालामोमोन। एक्सपर्ट माने मा मोनसे हादोरनिफ्राय दस्रा हादोराव बुस्थु फानहरनाय आरोना। आरो बे हादोरनि मा 70% मानसिफ्रानो मा आबादजों मा सोमोन्दो थायो आरोना, बिसोर मा बांसिन आबाद मावनायावनो बिसोरो समखौ बाहायो आरो बे हादोरावबो मा गोगोम माइ गायनाय जायो। आरो दानि समाव बे हादोरनिफ्राय पेट्रलियामखौबो एक्सपर्ट खालामनाय जायो आरो बेफोरनि थाखायनो मा दिनै बे हादोरा थाबैनो गोगोम जौगागासिनो दं। बे हादोरावबो जोंनि हादोर बायदि जुदि सोरबा मानसिया मा आगसि आखाइजों मा हेन्डसेक लायोबा बेखौ जोबोद गाज्रि नोजोरजों नायनाय जायो। जेरै जोंनि इण्डियायाव जेरै सोरबा आगसि आखाइजों ओंखाम जायोबा, सोरबा आगसिजों हेन्डसेक लायोबा, बेफोरबायदिखौ मा गोगोम गाज्रि नोजोरै नायनाय जायोबा साननाय जायोना, थिग बिसिनाबो मा जोंनि इण्डियानि बायदि एखे आरोना। नाइजेरियानि केपिटेलनि मुङानो जादों आबुजा आरो बे आबुजा सिटियाव मा इण्डियानि गोगोम गुजराती मानसिफोर थायो आरो बे मा नाइजेरियान मानसिफोरा जोंनि इण्डियान मानसिफोरखौ गोगोम मोजां मोनो होननानै मिथिनाय जायो। आरो बे नाइजेरियान हादोराव बांसिन खृष्टान आरो इस्लाम धोरोमनि मानसिफोरा मा बांसिन थायो आरोना। बे खृष्टान आरो इस्लाम धोरोमजों मा ज' नांनानै बिसोर गासै 85%आनो मा खृष्टान आरो इस्लाम, जाय माखासे 25% बिसोरो मा आलदा आलदा धोरोमनि मानसिफोर थायो आरोना बे नाइजेरियान हादोराव। बे हादोरनि मानसिफोरखौ जोबोद फिट होननानै मिथिनाय जायो। बेखायनो जों जेरै बांसिन जेरै
लं रानिं जेरै माराथन बेफोरबायदियाव बे हादोरनि मानसिफोरखौ जों जेरै बांसिन नुनो मोनो आरो बिसोरनि देहाया मानि थाखाय फिट जायो बिसोरो बिसोरनि लाइफ स्टाइलनि थाखाय बिसोरो बिदि जायो फिट जायो आरोना मानोना बिसोरो गावसोरनि जिउआव गोगोम खस्थ' खालामो। बे हादोराव दिनैसिम गोगोम गोरिबफोर दं जाय सानसेयाव खनसेल' ओंखाम मोनजायो नाथाय बुहुमाव सबसे बांसिन मिनिस्टार जेरै MP MLA प्राइम मिनिस्टार प्रेसिडेन्ट बेफोरबायदिनि सेलारिया बे बुहुमाव सबसे बांसिन बे नाइजेरियान हादोरावनो आरो बे खोथाखौ लानानै अनेक मानसिफ्रा बे नाइजेरियान हादोराव प्रटेस्ट खालामखांबाय नाथाय प्रटेस्ट खालामदोंमोनबाबो गभर्नमेन्टआ जेबो डिसिसन लायाखै बा सोलायाखै मानि थाखाय मानोना आल्टिमेटलि बे सेलारिखौ गभर्नमेन्टनि मानसिफ्रानो MP MLA मिनिस्टारफ्रानो प्रफिट जाखादों नालाय जाय अपोजिसनानो जा जाय रुलिं पार्टियानो जा मोननै पार्टियाबो सेलारि मोनो नालाय बेनि थाखायनो बिसोरो जेबो देहाव नाङाखै आरोना। आरो बे हादोराव दिनैसिम बोराय मानसिफोरा उन्दै सिख्लाजों हाबा जानायखौ नुनो मोनो नाथाय बेनि थाखायबो गभर्नमेन्टआ माखासे आयेन बा रुल्स बानायदोंमोनबाबो नाथाय बे रुल्सखौ रावबो फल' खालामानो। बे हादोरा नेचारेलि बहुत माहाजोन होननानै मिथिनाय जायो मानोना बे हादोराव जोबोद हिरा थाव आरो माखासे नेचारेल रिसोर्सेसफोरखौ बे हादोराव जोबोद मोननाय जायो होननानै मिथिनाय जायो। नाइजेरियानि कारेन्सिनि मुंखौ निरा होननानै मिथिनाय जायो जाय जोंनि इण्डियानजों कम्पेयार खालामोबा जोंनि थाइसेया बिसिनाव 0.18 फैसाल' आरोना मानोना जोंनि इण्डियानि कारेन्सिजों कम्पेयार खालामोबा बिसोरनि कारेन्सिया गोगोम गाहायाव आरोना बिसोर गोगोम डाउनाव दङ। आरो बे नाइजेरियान हादोरनि मानसिफोरा गोरिबबाबो बिसोरनि गोसोखौ जोबोद मोजां होननानै मिथिनाय जायो। आसा खालामो नोंथांमोना दिनै मोनसे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा आंनि भिडिअखौ लाइक खालामगोन, शेयार खालामगोन, साबस्क्राइब खालामगोन। गोजोन्थों। थेंक इउ।